देरहाथों बर'नि नाम खामायगोन बर'नि नामा गोसारगोन देरहा होसिगोन थ' बे भिडिअखौ आं नोंथांमोननो मानि थाखाय देखायदों आङो मोनसे बाथ्रानि थाखाय नोंथांमोनजों बे भिडिअखौ देखायना होदों आरोना जायबा बे गुवाहाटियाव गुबुन हारिनि आखायाव गावनि जिउखौ खोमानानै लादों जोंनि बर' सिख्ला थ' बे सिख्लानि भिडिअखौथ' गोबां मानसिफोरानो गाव गावनि पेजाव एबा चेनेलाव एबा जोंनि बर'नि बे निउसफोरावबो होदों थ' बिसोरनि कमेन्टफोराव थांनानै नोंथांमोना नायलाय रावबो मोजां कमेन्ट होआ आरोना बयबो खुसिसो मोनो मिथिगौ ना मानो होनबा बियो गुबुन हारिनि आखायाव थैबायना जोंनि बर' सेंग्राफोरखौ नेवसिनानै बर' सेंग्राफोरनि अननायखौ अननाय बायदि साना जोंनि बर' सेंग्राफोरा मा जाहोनो हाया बिसोरखौ बिनि थाखायनो बिसोरो गुबुन हारिखौ सायख'नानै लायो गुबुन हारिखौ मोजां मोनो मानि थाखाय थ' बिनि थाखायनो जोंनि बर'खौनो नेवसिनानै बियो गुबुन हारिजों थांदों जों बर'आ गाज्रि होननानै बियो गुबुन हारिखौ गोसोथोदों थ' बिनि थाखायनो बर'फोरा दा खुसि मोनो मानो होनबा बियो जोंनि बर'नि आखायाव थैयाखैना गुबुन हारियासो बुथारदों जोंनि बर' हारिनि आखायाव जुदि थैयोमोनबा गोबां जोंनि बर'फोरा जेसेबांखि बर'फोर दं दुखु जागौमोन बयबो आरो माबा मोनसे बांसिन बिनिफ्रायबो बांसिन गोख्रों एक्सन लागौमोन नोंनि थाखाय जायबा बै सिख्लाया थैदों बिनि थाखाय मिथिगौ ना दाथ' बियो गुबुन हारिनि आखायाव थैदोंना थ' बेखौ जायनो गावनि पेजाव होदों थ' बिसिनि कमेन्टआव हाबना नायथां बयबो होनखादों लस गैया बेफोरबायदि मानसिया थैबा है थैथों गुबुन हारिनि मानसिखौ मोजां मोनग्राया बर'खौ मिनिहोग्रा जोलैनि हांगार बियो बे बर' सिख्ला जानानै गुबुन हारिखौ लाग्रा थैथों बेफोरबायदि मानसिया थैबाबो लस गैया थांनानै थास्लायस्लाय थैलांनायासो मोजां बेफोरबायदि बयबो कमेन्टआव रावबो सासेबो मोजां कमेन्ट हराखै आरोना गासैबो बेफोरबायदि कमेन्ट हरदों थ' बेफोरबायदि कमेन्टखौ नुयोबा बै न'नि मानसिफोरा दुखु मोनो ना मोना हो नोंसोरो साननानै नायलाय दाबो आरो गोबां बर' सिख्लाफोर दं गुबुन हारिखौ मोजां मोनग्रा गुबुन हारिखौ गोसोथोग्रा गुबुन हारिजों एबा रिलेशनशिपआव लिभिंआव थाग्रा बर' सिख्लाफोर गोबां दं रुमाव सिरि सिरि थांखुमानानै थाहैग्रा बेफोरबायदि थ' बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुनानै सुद्राय मिथिगौ ना नोंसोर मानो एसेबो गिया दै जोंनि बर' सिख्लाफोरा खायफा जेसेबांखि थैनायखौनो नुथों बुथारजानायखौनो नुथों बुजाथों थेवबाबो गिया मिथिगौ ना थ' बेफोरबायदि जाथायखौ नुबाथाय गियोना गिया नोंथांमोना गुबुन हारिफोरजों थानो एबा गुबुन हारिफोरखौ मोजां मोननो साननानै नायलाय एसेबां गिथाव बाथाव बेखौ गोदना सेथेनानै बुथारबाय ओमफ्राय उनावहाय बिनि गोदनायाव टावेलखौ फानफ्लाना दोननानै बियो सुइसाइड जादों होननानै हारसा सेंग्राया थगायदों हो नोंसोरनाव लाजिनाय गैया बर' सिख्लाफोर एसे साननाय लाबो खर'आव मिथिगौ ना मेगननि नोजोरखौ सोलाय खालि हारसा सेंग्राफोराल' हेन्डसम हारसा सेंग्राफोराल' समायना गुबुन हारिफोरनि अननायाल' अननाय हो बर' सेंग्राफोरा अना नामा नोंसोरखौ गुबुन हारिखौ सायख'नानै लायोदि नोंसोरो आरो आं फार्स्टआवनो बुंखायो जोंनि बै बर'नि गिदिर गोलावफोराबो सिख्लाफोरा खायफा मायावबा भट भट मोननानै ओमफ्राय बिसोरबो गुबुन हारिखौ हाबा लायो थ' बिसोरखौ नुनानैबो सोलोङो बै खायफा जाम्बा जाम्बि बर' सिख्लाफोरा मिथिगौ गिदिर गोलावफोरखौथ' रावबो जेबो एक्सन लानो हायाना बिसोरखौथ' होबथानो हाया रावबो थ' मा बुंनो आरोना जोंनि बै बर'नि गिदिर गोलावफोरखौ बिसोरथ' मालाय देरहाबाय गिदिर मानसि जाबाय फैसानि मालिक जाबाय रावनिबो खोथा खोनाया बिसोरथ' मालाय गावसिनि गोसो बायदि सोलिलाङो रावबो जेबो बुंनो हाया बिसोरो जेब्ला भट नांगौ माबा मोनसेयाव देरहाथारनांगौ होमबाना मानसिफोरजों जि गोदै बर'फोरखौ नांगौ जायो बर'फोरनाव भट बियो गोदै गाफ्ला एकदम इमोसनेल जानानै देखायो ओमफ्राय जोंनि बर'नि जाम्बा जाम्बिफोरा एकदम मबाइल लायै भटखौ थुसिसिगोन बयनिबो न'खरसेयावनो 7 गाहाम 10 जन गाहाम एकदम थुलाबायसिगोन देरहाथों बर'नि नाम खामायगोन बर'नि नामा गोसारगोन देरहा होसिगोन ओमफ्राय उनाव देरहाबाथाय गुबुन हारिखौ गोसोथोनानै ब्लड बर'फोरखौ जग्गासिन जानानै खिथु खिथानानै गुबुन हारिजों ब्लड थांना थायो मालाय हाबा जाबाबो जायाबाबो रिलेशनशिपआव थानानै हाबा जायाबाबो गुबुन हारिनि हौवाफोरजों जमा थानानै थाबाय थासिगोन देखायबाय थासिगोन ओमफ्राय बै बर' जाम्बा जाम्बिफोरा होनानै देरहाहोग्राफ्रा गल'ल' नायबाय थासिगोन बर'नि गिदिर गोलावफोराबो खायफा जाम्बा जाम्बि बायदि दै मिथिगौ ना बे गोरिबफोरनि सिगाङावल' बिसोरो सैथान देखायो एकदम गोरों देखायो बै गोरोंफोरनि सिगाङाव बै गुबुन हारि लाहैग्राफोरनि सिगाङाव गोरों गोराफोरनि सिगाङाव जाम्बा जाम्बिफोरबायदि गल'ल' थायो बर'नि गिदिर गोलावफ्राबो बिराद मूर्ख मिथिगौ ना बे साननैसो सिगाङावथ' बे डान्सआव देरहादोंमोन मा होनो आं दिनै हिन्दी इंलिश एख' बुंला बेखौथ' मा होननो माबायदि हौवाजों थायो हो अबेनि मा जाथिजों थायो गारमा थसेब बिनि हौवाया थेवबाबो बियो गुबुन हारिखौ थसेबबाबो इयो थादों आरोना बर'जोंबा खिन्थु थानाय नङामोनदां इयो बेफोरबायदि माथोआनो फुथिया फैसानि थाखाय थाहैदों नङाबालाय मानो थाहैदोंमोन बेजों मानो थाहैनोमोन हो
बर' मानसिफोरा गैलामोन बर' सेंग्राफोरा ना बिनि बायदि माहाजोन गैया जोंनि बर' सेंग्राफोरा बेखौ जाहोनो हानाय हे बेखौ इसिबां बर'फोरा अननानै भटआव देरहा होबाय नुवाखै बर'खौ नेवसिनानै सोरजों थाहैगो बिनि थाखायनो भट होनाङा भट बिबाबो मिथिगौ ना बर' जाम्बा जाम्बिफोर देरहा होनाङा बर'नि नाम गोसार होआ बिसोरो मिथिगौ खाफालाव दंबा उनाव मालाय गोसारगोन जेरैखि जाया बर'नि नामा होनाङा एबारनिफ्राय सोरबाफोर जुदि देरहानो एफोरबायदि भट नांगौ नांगौना गाबफ्लाबाबो होनाङा बिसोरखौ नुनानै सोलोङो बे गिदिर गोलावफ्रानो जुदि गुबुन हारिजों हाबा जादोंबा जोंलाय मानो गोसोथोनो मोना होननानै गोसोथोसिनो मिथिगौ बेफोरबायदि थ' गोबां दुखु मोनो आरोना गोबां दुखु मोनो नैबे भिडिअखौ नुनानैनो आं गोबां दुखु मोनदों जायनि चेनेलाव फेसबुक पेजाव आङो हाबै हाबै नायो सबनियावबो बेफोरबायदिल' कमेन्ट थ' माबायदि मोनगोन नों साननानै नायलाय हो नोंखौ थैलांनायाव रावबो एसेबो दुखु जायाखै न'खरनि मानसिफोरा गोबां दुखु आरोना बेफोरबायदि बाथ्राखौ नुयोबा खोनायोबा न'खरनि मानसियासो मिथिसिगौ आरो बे दुखुखौ नोंथ' थैनानै थांबाय नोंहा जेबो गैला बिसिनि गाबनायखौथ' नों नुला बिसोरसो नोंनि दुखुखौ सहायबाय थासिगोन थैजासिम आंनि फिसाजोखौ मानो इदि बुथारखो आंनि फिसाजोआ मानो इदि जाखो बेफोरबायदि बे दुखुखौ लायै लायैनो बिसोरो थैलांसिगोन उनाव बिमा बिफानि दुखुखौ नाय बिमा बिफानि मोखांखौ नाय गुबुन हारिखौ गोसोथोनायनि सिगां गुबुन हारिजों हाबा जानायनि सिगां बेफोरबायदि खालाम एसे अन बिमा बिफाखौ मानो होनबा बिमा बिफाया नों थैलांगोन गोलायावनो बिमा बिफाया बोरायबाय बुरैबाय गुबुन गथ' खांनोबोथ' हालाना बिसोरो होमबा बिसोरखौ सोर नायनो बेफोरखौ सानबानो जाबाय एसे थोद माने एसेबो बुजिथाराब्रा जोंनि बै खायफा खायफा बर' सिख्लाफ्रालाय गावनि देहा सोलेरनि आरामनि थाखायनो एकदम जाथि साथि जेबो नाया बांगाल सांगाल सेस गासैजों थाला जोबो गासैखौनो गोसथोयो माबायदि मानसि जागोन थ' शेयार खालामनानै हो लोगोफोर भिडिअखौ गोबां दुखु मोनदों आरोना बे खोथा फंनैसोखौनो आं बुंनो होननानै नोंथांमोनजों भिडिअखौ लाबोबाय थ' नोंथांमोना बुजिबानो जाबाय जायफोरा गुबुन हारिखौ गोसोथोनानै दं दासिमबो सोलाय एसे मोजां जाबानो जाबाय थ' आंनि भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलाव गोदान हाबसन प्लानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामफाना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय लोगो